Tiara मुङानो बेसेबांबा गोजौखा गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों नोंसोर बेसेबांबा गिदिर बुद्धिनि खामानि मावबाय बर' फरायसालिनि जेसेबां जेंना दङ खेबसेयावनो सुस्रांनायनि बिथांमोना रादाय होनो गोनां जाबाय जोंनो गंसेबो भेन्सार स्कुल थानो मोनला दिनै इसिबां गरमाव बर' बिजोंजों फरायग्रा फरायसुला फरायसुलि फोरोंगिरिफ्रा बर' थुनलाइनि दैदेनगिरि दिनै इसिबां गरमाव इसिबां दिनै सरकारनि खाथियाव बाथ्रा बुंनो गोनां जादों प्रमद बर'आ फंसेल' बाथ्रा बुंनांगौ बर'नि मिनिस्टारफ्रा फंसेल' बाथ्रा बुंनांगौ बर'नि एमएलएफ्रा फंसेल' बाथ्रा बुंनांगौ अब्लानो सरकारा गामोननो सुस्रांगोन हाजार हाजार फरायसा हाजार हाजार फोरोंगिरि हाजार हाजार थुनलाइ आफादनि दिनै सरकारनि सायाव खुद्रिदों सम नांगोन नाथाय प्रमद बर'आ फंसेल' राव बुं बर'नि मिनिस्टारफ्रा फंसेल' राव बुं बर'नि एमएलएफ्रा फंसेल' राव बुं दिनैनि बे समाव आं बुंगोन हाजार हाजार फोरोंगिरिया दिनै एसेबां गरमाव सरकारनि खाथियाव बुंनो गोनां जादों सरकारनि खाथियाव दिनै खुद्रिनो गोनां जादों हाजार हाजार फरायसाफ्रा दिनै सरकारनि खाथियाव दिनै स्ल'गान होनो गोनां जादों सरकारखौ बुंनो गोनां जादों नाथाय प्रमद बर'आ मा बुंदोंमोन बिटिआर एकर्डजों बर' फरायसाफ्रा आरो बर' बिजोंजों फरायग्रा आरो बर' बिजोंजों फोरोंगिरिफ्रा जाहाथे रावबो बिजाबनि जेंना जाला फरायसाफ्रा जेबो खस्थ' मोननाय नंला मोनफ्रोमबो जेंनाया सुस्रांजागोन नाथाय दिनै बोसोरथामावनो दिनै प्रमद बर'नि दिनाव दिनै फोरोंगिरि थुनलाइ आफाद फरायसाफ्रा दिनै सरकारनि खाथियाव दिनै सोमखारिनो गोनां जादों बिनि दायनिगिरिया सोर प्रमद बर' लोगोसे दिनैनि समाव हाजार हाजार फरायसाया दिनै सरकारनि सायाव बुंलायनाङा हाजार हाजार फोरोंगिरिफ्रा सरकारनि सायाव खुद्रिलायनाङा हाजार हाजार थुनलाइ आफादनि दिनै दैदेनगिरिफ्रा बुंलायनाङा प्रमद बर'आ फंसे राव बुंबानो सरकारनि खाथियाव सरकारा खोनासङो बर'नि मिनिस्टारफोर दं सानैसो बिथांमोना सरकारनि खाथियाव जुदि बुङोब्ला सरकारा खोनासङो बर'नि एमएलएफोर दं दिनै सरकारनि खाथियाव बुङोबा दिनै सरकारा खोनासङो दिनै फरायसाफ्रा बारा गोबाव गैला एग्जामा बारा गोबाव गैला आरो सान्दुङाबो ओरैबायदि गोसा ओरैबायदि गरम बेबायदि समाव फरायसाफ्रा फोरोंगिरिफ्रा थुनलाइ आफादनि दिनै सारमोनहा माबायदि दिनै खस्थ' खालायनो गोनां जादों बिनि दायनिगिरिया सोर प्रमद बर'आथ' बुंदोंमोन बिटिआर एकर्डजों मोनफ्रोमबो बर'नि बिजाबफ्रा सुस्रांजाबाय मोनफ्रोमबो बर' मिडियामनि जेंनाफ्रा सुस्रांजासिगोन बोरो फारि फारि सानफा एफा सोबख'जानाय सानथामनि उनाव माबा मोनसे सरकारजों गादबजानाय मास मोनसेनि उनाव माबा मोनसे हारिनि गेजेराव गादबजानाय बोरो प्रमद बर'नि दिनाव बोरो